हेलौ लोगोफोर, आं दिनै नैबे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननि गेजेराव मोनसे इनकाम खालामनाय सोमोन्दै नोंथांमोननि गेजेराव फोरमायनो सानदों। बेनिखायनो लोगोफोर, नोंथांमोना नैबे भिडिअखौ स्किप खालामालाखैनो जोबजासिम नायनो नांगोन आरो नैबे भिडिअखौ नोंथांमोना मोजां मोनोब्ला लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै होदो। लोगोफोर, दिनैनि बे गोदान भिडिअनि टाइटेलानो जादों साक्सेस मी। बेयो मोनसे अनलाइन इनकाम खालामनो हानाय मेड इन इन्डियानि लोगोफोर, नोंथांमोना नैबे भिडिअखौ जोबजासिम नायला आं नोंथांमोननो फारि फारि गासैखौबो बुंनानै होगोन लोगोफोर। बिथांमोननि लिगेल डकुमेन्टफोरखौ नायनानै लाग्रोदो। बिदिब्ला लोगोफोर, नैबेयाव इनकाम खालामनो थाखाय नोंथांमोना 500 इनभेस्ट खालामनांगोन। नोंथांमोना इनभेस्ट खालामनानै जोंनियाव इनकाम खालामनो हागोन। टाइप अफ इनकाम, बेयाव 9टा रोखोमनि इनकाम खालामनो हागोन। टाइमिं फुल इनकाम लोगोफोर, नोंथांमोना बेवहाय जइन जाब्लानो नोंथांमोना 1400 मोनगोन लोगोफोर। नोंथांमोननो टाइमिं फुल इनकाम लोगोफोर, डाइरेक्ट इनकाम, लेभेल इनकाम, आपलाइन इनकाम, रयेल्टी इनकाम, डेली र' इनकाम, आपग्रेड इनकाम, फार्निचार इनकाम, एक्टिभ रिवार्ड लोगोफोर, नोंथांमोना नैबेयाव रिवार्डबो मोननो हागोन। टाइमिं फुल इनकाम लोगोफोर, नै नायनानै ला। 5 मिनिटआव 100, 15 मिनिटआव 150 लोगोफोर, नोंथांमोना नायनानै लानो हागोन। बेवहाय लोगोफोर जइनिं जानो थाखाय नोंथांमोना 2 टाइप खालामनांगोन लोगोफोर। नोंथांमोना बेवहाय 500 आरो 1000 नोंथांमोना जायखिजाया मोनसे आइडिखौ आपग्रेड खालामनानै लानो नांगोन लोगोफोर। नोंथांमोना 500खौनो ला। बेनिफ्राय लोगोफोर, नोंथांमोना डाइरेक्ट इनकाम 500 होयोब्ला लोगोफोर, नोंथांमोना फार्स्ट डाइरेक्टआव 100 मोनगोन आरो सेकेन्ड डाइरेक्टआव 150 मोनगोन। थार्ड डाइरेक्टआव 250 मोनगोन लोगोफोर। लेभेल इनकाम नै लोगोफोर, नोंथांमोना नायनानै ला। आपलाइन इनकाम लोगोफोर, नोंथांमोना नैबेयाव जुदि जइन जानो गोसोब्ला नोंथांमोना नैबे भिडिअनि डेसक्रिपसनाव थांनो नांगोन। आं बे भिडिअनि डेसक्रिपसनाव आं जइनिं लिंकखौ होनानै दोनगोन लोगोफोर। नै आं नोंथांमोननि गेजेराव खोन्थानानै होनि लोगोफोर, नोंथांमोना बेवहाय अनलि 3 रेफार खालामनो नांगौ, होनब्लानो नोंथाङा 1400खौ मोनगोन लोगोफोर। नोंथाङा 500नि 3 लोगोखौ डाइरेक्ट जइन खालामोब्ला नोंथांमोना बेवहाय मोननो हागोन 1400 आरो नोंथांमोना नैबे 1400खौ डाइरेक्ट उइथड्र खालामनानै लानो हागोन लोगोफोर। सासे जइन खालामब्ला नोंथाङा 300 मोनगोन फार्स्टआव डाइरेक्ट लोगोफोर, आरो सेकेन्डआव डाइरेक्ट सानै जइन खालामोब्ला नोंथांमोना 500 मोनगोन, आरो थार्डआव लोगोफोर 3 जइन खालामोब्ला नोंथांमोना 700 मोनगोन, आरो लोगोफोर नोंथांमोना डाइरेक्ट खालामोब्लासो नोंथांमोना मोनगोन, जुदि नोंनि आइडिजों खालामोब्लासो बिथांमोनखौ। जुदि नोंथांमोना जेबो बुजियाखै अब्ला नोंथांमोना गुबुननि भिडिअखौबो नायनानै लानो हागोन। गोबां भिडिअ दं लोगोफोर इउटुबाव, नोंथांमोना साक्सेस मी लिरनानै टाइप खालामब्लानो नोंथांमोना नुनो मोनगोन लोगोफोर। बेवहाय गोबां रिवार्डबो मोननो हागोन लोगोफोर। जुदि नोंथाङा लेभेल 1आव 10 जन जुदि रेफार खालामोब्ला नोंथांमोना लेपटप बेग मोनगोन। बियो 20 देसनि गेजेराव जानो नांगोन, आरो नोंथांमोना 25 जन जुदि रेफार खालामोब्ला नोंथांमोना मिक्सार ग्राइन्डार मोनगोन। न' लेट न' टाइम लिमिट, बेवहाय टाइमनि जेबो लिमिट गैया लोगोफोर। आरो थार्ड लेभेलाव नोंथांमोना 125 32 इन्चि स्मार्ट टिभि मोनगोन लोगोफोर। बेवहायबो टाइमनि लिमिट गैया लोगोफोर। नोंथांमोना बेफोरखौ नायनानै लानो हागोन। आं नैबे भिडिअआव बे PDF खौबो होनानै दोनगोन, नोंथांमोना PDF खौबो मोननो हागोन। आरो नोंथांमोना आंखौ जुदि जइन जायोब्ला नोंथांमोननि मबाइल नाम्बारा जुदि थाखागोन, बेवहायनो आं नोंथांमोनखौ कन्टेक्ट खालामगोन लोगोफोर। नै नोंथांमोना रिवार्डफोरखौ नायनानै लानो हागोन लोगोफोर। बेवहायनो लिरनानै दोनखायो लोगोफोर। मिनिमाम फार्स्ट उइथड्रल 30 रेस, फार्स्ट 1 डाइरेक्ट, सेकेन्ड उइथड्रल 500 रेस प्लास 1 डाइरेक्ट लोगोफोर, थार्ड उइथड्र 700 प्लास 1 डाइरेक्ट लोगोफोर। नोंथांमोना बयबो नायखागोन जानो हागौ, नोंथांमोना बयबो मिथिखायो जानो हागौ। आफ्टार 3 उइथड्रल मिनिमाम 300, नोंथांमोना लाइभआव खनसेल' 500 होनानै नोंथांमोना बेवहाय जइन जानो नांगोन। आरो नोंथांमोना बेवहाय जुदि रेफार खालामोब्ला नोंथांनि लोगोनिफ्रायबो नोंथाङा
कमिसनखौ नोंथांनि एकाउन्टाव मोनबाय थागोन। बेयो जोबोर मोजां लोगोफोर। नोंथांमोना जुदि जइन जानो गोसो अब्ला नोंथांमोना थाबनो जइन जानानै लादो लोगोफोर। आंबो बेवहाय जइन जादों लोगोफोर। जोबोद मोजां। नोंथांमोना बेयाव खामानि मावनानै जोबोरैनो मोजां मोनगोन। नोंथांमोना दासिमहालागै जइन जायाखैब्ला नैबे भिडिअनि डेसक्रिपसनाव नोंथांमोना लिंक मोनगौ। बेयाव लिंकआव जइन जानो हागोन लोगोफोर आरो नोंथांमोना आंनि वाट्सएप ग्रुपआव जइन जानो हागोन। आं वाट्सएप ग्रुपनि लिंकखौबो नैबे भिडिअनि डेसक्रिपसनाव होनानै दोननो हागोन। नोंथांमोना जेबो बुजियाखैब्ला नोंथांमोना आंखौ कल खालामनानैबो सोंनो हागोन। लोगोफोर जायफोर गोसो नोंथांमोना थाबनो जइन जानो हागोन लोगोफोर। गोसो गैयाब्ला नोंथांमोना जइन जानो नाङा। नोंथांमोना जुदि बुजियाखैब्ला नोंथांमोना आंखौ कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै होदो। लोगोफोर दिनैनि बे भिडिअआ बेखिनियानोसैमोन। मोजां मोनबायब्ला लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै गालांदो।